Hello everybody. आं दिनै आरो मोनसे भिडिअ बानायनोसै प्रेजेन्टेसन सफ्टवेयरनि सायाव प्रेजेन्टेसन सफ्टवेयर माने PowerPoint इन जनरल माने माबायाव नायोबा अफिस पेकेजाव माइक्रोसफ्ट PowerPoint बेयाव बानायगोन बेयाव फार्स्ट नोंसोरना क्लास 12 नि बे जाहैबाय बेवहाय फार्स्ट लेसन दङ इनसार्टिं एन्ड मडिफाइं द SmartArt ग्राफिक्स दाना बेखौ आं बानाय दिन्थिगोन इनसार्टिं एन्ड मडिफाइं द SmartArt ग्राफिक्स दा SmartArt ग्राफिक्सआ मा जिनिस बेखौ गाहायाव आं खिन्थानि बेफोर जाहैबाय नोंसोरना SmartArt ग्राफिक्स दा बेखौ जों माबायदि इउज खालामनो जेरै जों माबा मोनसे लाइफ साइकेल बा माबा मोनसे प्रसेस वन बाय वन स्टेप बाय स्टेप बेफोर दिन्थिनाय माबायाव इउज खालामनाय जायो बेखौ दा बेखौ चार्टखौ जों पावारपइन्टआव माबायदि इउज खालामगोन बेखौ आं खिन्थागोन नोंसोरनो पावारपइन्ट अपेन खालामनानै दा पावारपइन्ट अपेनखौ माबायदि खालामो बेखौ नायदो फार्स्ट स्टार्टआव सेरबाय बेनि उनाव माइक्रोसफ्ट अफिस नागिरबाय माइक्रोसफ्ट अफिस मोनबाय बेनि उनाव बेयाव माइक्रोसफ्ट अफिसनि सिङाव माइक्रोसफ्ट अफिस पावारपइन्ट आं आगोल खिन्थाखाबाय माइक्रोसफ्ट अफिस पावारपइन्ट प्रेजेन्टेसन सफ्टवेयर जायो बेयाव जों प्रेजेन्टेसन बानायो माने प्रेजेन्टेसनखौ बानायो दा नायनि अपेन खालामबाय आं बे जाहैबाय नोंसोरना गिदिर खालामना लानोसै औ बे जाहैबाय पावारपइन्ट बानायनाय सफ्टवेयर बानायनाय प्रेजेन्टेसन बानायनाय बेयाव दाना फार्स्ट मा होनदोंमोन नोंसोरना टपिकआ इनसार्टिं एन्ड मडिफाइं द SmartArt ग्राफिक्स दाना SmartArt ग्राफिक्सखौ जों बेयाव इनसार्ट खालामसै फार्स्ट अफ अल बेखौ क्लियार खालामना लादो बेखौ दानजोबदो नाङा जोंनो बेखौ लाइट बेयाव सोनानै डिलिट उनाव बेनि उनाव इनसार्ट थांनांगौ होमावथ' गैया बे इनसार्टआव थांनानै बेयाव SmartArt नागिरनांगौ अबाव दं इलुस्ट्रेशन ग्रुपआव SmartArt होननाय बेयावनो दङ दा बेयाव सेरबाय बेनिफ्राय बेयाव अल माने गासिबो जे मा दं माने डिफरेंट टाइप्स दङ बेयाव जेरै लिस्ट प्रसेस साइकेल हायरार्की रिलेशनशिप मेट्रिक्स एन्ड पिरामिड दा बेफोरनिफ्राय नोंसोरनि लेखायाव थानाय मथेबा आं हायरार्कीखौ खिन्थानांगौ दा हायरार्कीखौ खिन्थानोसै दे दा हायरार्कीयाव बबे मोनसेमोन बेमोन नोंसोरनि लेखायाव थानाय हिसाब मथे दा लेखायाव खेबसे आरो नायबावनोसै दा नोंसोरना बेयाव दङ दा गाहायाव खिन्थानि आं बबेमोन बेखौ होनदों आं बेयाव मा होनदों CEO जेनेरेल मेनेजार हिउमेन रिसोर्स फाइनेन्स एन्ड अपारेशन बेफोर दङ दा आं स्कुलनि नोंसोरनि कनसेप्टखौ लानानै माबाना खिन्थानोसै आं बे बानायना खिन्थानोसै दा थांफिनसै आरो पावारपइन्टआव फैबाय आं दा हायरार्कीखौ सेरबाय बेयाव बबेमोन बेखौ फार्स्टखौ लाबाय आं लानानै अके सेरबानो अट'मेटिकलि फैखाबाय दा आं स्कुलनि हिसाबै माबानोबा बेयाव फार्स्ट जोंना हेडआ मा प्रिन्सिपाल PRINCIPAL प्रिन्सिपाल बिनि उनाव सोर दं टिचार्स बिनि उनाव जाहैबाय स्टुडेन्टस बा क्लासेस लिरनोसै आगोल दाना बेयाव स्टुडेन्टस उनाव बुक्स लाबाय बिदिनो आरो बुक्स दाना बेखौ बानायबाय दा बेयाव जास्ट सेरनानै लिरबानो जों लिरनो हायो दा सोलायफिननोबा जों बेखौ दानबानो जाबाय आरो लिरफिननो हायो जों बेयाव दाना बयबो बक्सफ्रा मोनसे कालारनि दं ब्लु कालारनि दा जुदि बे कालारफोरखौ सोलायनांगौबा बेयाव बाहेरायाव सेरना आं खिन्थानो खेबसे बाहेरायाव सेरबाय आं बे गोजौ नायदो नोंसोर मा दं होम इनसार्ट डिजाइन एनिमेशन स्लाइड रिभिउ एन्ड भिउ बाट आं जेब्ला बेयाव सेरो बे SmartArtआव होमबा मोननै गोदान फैबावो बेयाव डिजाइन एन्ड फरमेट डिजाइना जाहैबाय नोंसोर बे डिजाइन्सखौ सोलायनाय कालारफोरखौ बेनिफ्राय अट'मेटिकलि होनो हायो ना बेफोरबादि बाट आं सानदोंखि बे इन्डिभिजुवेल बक्सफोरखौ इन्डिभिजुवेल कालार होनो होमबा अबाव थांनांगोन फरमेटआव थांनानै बेयाव अबाव शेप स्टाइलाव थांनानै बे शेपनि सिङाव कालार होनाय बे सोलायनोबा बेयाव आं बेलेग होनोसै जेरै बेखौ नाङा दे जास्ट बेखौनो होबाय ब्राउन कालार टाइप होबाय बेनि उनाव नेक्स्ट टिचार्सखौबो सोलायनोबा बेखौबो सोलायनो हायो येल्ल' कालार ग्रीन कालार होबाय आं बेफोरबायदिनो गासिखौबो सोलायनो हायो दा बिदिनो नोंसोरबो ट्राइ खालामना नाय
हायोबा एन्ड बेनि उनाव आं दिनै बेयावनो स्लाइडखौ फोजोबनाय जासिगोन स' सेभ खालामनायखौ नायनो होमबाबो प्रेजेन्टेसन 1 बाय डिफल्ट नेम बेनि हा दा सेभ खालामनाया अफिस बाटनाव सेरनांगौ बेनि उनाव सेभखौ सेरनांगौ सेरबा सेभ एस डायलग बक्स फैयो बेयावनो बबाव सेभ खालामनो नोंसोर जुदि आं डेस्कटपावसो खालामसै बेयाव नाम होदो मानिमोन बे SmartArt SmartArt बेनि थाखाय आं SmartArt नाम होबाय बेखौनो सेरबाय सेभ जाबाय आरो बेनि नामा SmartArt फैबाय ओके स' बेयावनो आं बेखौ फोजोबनाय जाबाय भिडिअखौ स' थेंक इउ